धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरियाव थानाय आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव स्टार आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि डाइरेक्टर मनुराम बसुमतारी, एसबि बर' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि लरित चन्द्र बर', सिमेन्टसापुरि फरायसालिमानि बिबुंगोरा हरेन सार, गागि रादाब बुथुमगिरि तुलुन्ता सन'वाल, सिमेन्ट दख'रा एबसुनि आफादगिरि सन्जीब रामसियारि, सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बुधुराम बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। थारैनो गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो सानजारि थान्दै नोंथांनि स्पटमेन्टसिम गोजोननाय बावबाय जे दिनैनि बे जे जोङो मान बावनाय हाबाफारि लादोंमोन जायफोर माने फरायसुलिया 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव बा स्टार हकार एबा स्टार लेटार मोननानै जे बे फरायसालिनि मुंखौ लाबोनो हादों। दा थारैनो आं बुंनांसिगोन दा जेरै गोजोननांगौमोन गोजोनाखै जेरै जोङो थाखो बे क्लासफोरखौ खालामनांगौमोन खालामनो हायाखै मानो होनबा जिहेतु मिथिगौ बुहुमनां बे कभिड भाइरासनि जिथु साग्लोबनायाव जों जेसेबां जोङो माने गोसो होसारना फोरोंनांगौमोन बेखौ हायाखै। दा बुंनो थाङोबा गथ'फ्रा गावबा गाव नाजानायजोंसो दिनै बे मासिखौ बा बेसिम सेथि थाखो आरो बेफोरबायदि स्टार आरो बिदिनो लेटार मोननो हादों आरोखि। दा आं सानो बिथांमोना जुदि आरो मोजाङै जुदि जों क्लासखौ खालामनो हाबावनायबा हयथ' आरो मोजां रिजाल्ट मोनबावगौमोन साबसिन जागौमोन। दा आसा फारियो जाहाथे जि थांबाय बेखौथ' जों मोनफिनला। इयुनाव जाहाथे जों जायफोर फरायसुलिया नैबे 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव मेट्रिक आनजादखौ होगोन बिथांमोनखौ जाहाथे बबे साबजेक्टआव जोङो दुरबल। दा बिखेखै नायबा देग्लायनि जितु मेट्रिक आनजादाव जों नुदों जे माइबं बर' बिथाङा गांबायाव लेटार लाखिनो हादों। दा ससियेलाव एसे खम मोनबाय थिग बिदिनो बिथांजों बर'आवबो लेटार लाखिनो हाबावदो 82 मोनदो। थिग बिदिनो किसु खेथ्रआव बबे मोनसे साबजेक्टआव माने खम जादों। आरो सानैसो फरायसाफोरखौ जों नुबाय जे इंलिसाव 96 गाहामबो लाखिनो हादों प्रनामि बर' बिथिं बैसुमति बर'। थिग बिदिनो गुबुन फरायसाफोराबो बेबायदि मथा मथि इंलिसाव 22 जन, साइन्सआव 3, मेथ्सआव 7 जन बेफोरबायदिनो माने गुबुन जग्राफियावबो नै जग्राफियाव जोङो 7 जन फरायसाफोरखौ जोङो लेटार लानाय नुदों। दा बेफोरबायदि लेटार लानाय नुनायावबो गुबुन किसु साबजेक्टआव माने मा जादों खम मोनदों। दा आं सानो माने बेयाव माने बबेबा मोनसे साबजेक्टनि कनसेप्टआ हयथ' क्लियार जायो अब्लाबो गावसोर जे फरायनानै जेबा फोरोंगिरिफोरनि जिथु फोरोंनायखौ लानानै जे बिथांमोना जे एबारनि जिथुनाखि आनजादाव उथ्रिसार जानो हादों आं बिथांमोननि गोजोननाय बावदों बिथांमोननि बिमा बिफानिबो गोजोननाय बावदों जे बिथांमोना जाहाथे माने बे फरायसालिखौ माने जिबायदि आसा खालामनानै बे फरायसालियाव गावसोरनि गथ' गथायखौ होदोंमोन आसा खालामनाय बे जाफुंसार जायाबो जानो हायो। नाथाय आं आसा फारियो इयुनाव जाहाथे मोजां कलेजाव जाहाथे एडमिसन लानानै बे हायार सेकेन्डारि जाहाथे गावनि एम्बिसन थांखिखौ होसोनो बेखौ आं आसा फारियो आरोखि। नोंथांनि फरायसालियाव देग्लाय सोर फरायसाया बांसिन प्राइज मार्क लानानै पास जानो हादों? बिथांजों जाहैबाय माइबं बर' प्रबिन बर'नि फिसाजो मानिपुर गामिनि बिथाङा बड'आव 82 इंलिसाव 94 जेनेरेल मेथामेटिक्सआव 83 जेनेरेल साइन्सआव 81 ससियेल साइन्सआव 54 जिअ'ग्राफियाव 82 आरो टटेल 476 बिथाङा स्टार लाखिनो हादों आरोखि। जोङो जिहेथु जों गावनि डिमेरिट्स गावनि दुरबलताखौ जों मिथिबाय जुदि इसोरा अनोबा जुदि कभिड-19 जुदि परिस्थिति फैयाबा जों जिहेतु जों रिजाल्टखौ नुबाय जोङो क्लासखौ ओरैबायदि जों खालामनो सानदों जाहाथे माने बबे साबजेक्टआव फरायसालियाव दुरबल बे साबजेक्टखौ बोखांनो नाजागोन जायफोर फरायसालियाव दुरबल बिथांमोनखौ एक्सट्रा कचिं एक्सट्रा टिचिं साफ्रोमबो जों फरायसुलिखौ जाहाथे माने गावसोरनि जिथुनाखि दुरबलताखौ जोंनि फोरोंगिरिनि सायाव माने बिथांमोननि जाहाथे गोसोखौ जाहाथे बेयाव फोरमायो जे जोंनि बे साबजेक्टआव दुरबल बे साबजेक्टआव हायो बे साबजेक्टआव हाया आरो जोंबो बे एग्जाम लानाय गेजेरजों जों नायगोन जे बिथांमोना बबे साबजेक्ट दुरबल दङ जों बे दुरबल साबजेक्टफोर बा जे साबजेक्टखौ दुरबल फरायसालिफोरा बे साबजेक्टखौ जोङो माने मोजाङै फोरोंसिननानै माने 2023 मायथाइयाव जाय आनजाद फैगासिनो बे आनजादाव जों मोजाङैनो
बैबो सेथि थाखोआव लोगोसे डिस्टिंसन स्टार स्टेन बेखौ जोङो माने लाबोनो थाखाय बे फरायसालिखौ जों नाजानायखौ जोङो सानदों आरो नाजानो सानदों। गिबियाव दिनै नोंथांमोननि निउस पर्टाल चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि दिनै सिमेन्टसापुरि आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुल दा बेवहाय 29 जन फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों बिथांमोना स्टार मार्कबो दं आरो डिस्टिंसन दङ दा बेवहाय बिथांमोना दिनै गावसिनि फरायसालियावनो जायफोर स्टुडेन्टफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों सेथि थाखोआव उथ्रिदों बेखौ बिथांमोनहा बरायनाय एबा फेलिसिटेसन हाबाफारि लादों दा बेवहाय दिनै हरखाब आंखौ लिंहरनानै जा फंनैसो फरायसा फरायसुलिफोरजों सावरायलायनाय मोनसे सुबिदा होबाय दा बिथांमोननिसिम बे समाव साबायखर बावदों आहाम बोराइ बाथौ फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि स्टाफ नन टिचिं स्टाफ आरो फरायसालि सामलायगिरि बिथांमोननिसिम गासैनिबो साबायखर बावबाय आरो आं बेखौनो दिनै जाखिनि सावरायनायनि सम होदों दा बेवहाय बेखौनो एसे बुंदों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै फरायनांगोन आरो हारिखौ मोजां दैदेननायनि मोनसे थांखि लानांगोन गोरों गोरा जानानै सोरबा डक्टर जानांगोन सोरबा आइएएस अफिसार जानांगोन सोरबा एसिएस अफिसार जानांगोन गुबुन गुबुन मोजां मोजां बिबानाव साख्रि लानानै जाथिखौ दैदेननो हानाय जानांगोन अब्लासो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जा मोनसे सिमां नुलांनाय बुहुमाव बर'खौ मुलुगाव गेरेमसा हारि दानो नागिरनाय बै सिमांफ्रा जाफुंहैगोन दिनै बे खोथाखौ आं फरायसाफोरनि गेजेराव एसे फोरमायना होनाय जादों आरो बेखौनो एसे बुंबावखादों जिहेथु जोंनि समाजाव एबा जोंनि ओनसोलफोराव जिहेथु जोंनाव निसा जानाय बारानिफ्राय बारा जाबोबाय दा बै समाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौबो एसे खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जों बैफोरनिफ्राय जानगार थानांगोन आरो फरायनायखौ जों लांबाय थानांगोन मोजां फरायनांगोन बेखौ आं फरायसा फरायसुलिनिसिम खावलायबाय।